जेलाव हाजराव थोनहरनानै सोरबा बुंनो हायो नामा आं गोजोनबाय दिनैहाय सान्थि जाबाय। थारमाने मा जानानै दं जोंनि परिस्थितियाव? दा बिटिसि एलेकायाव खुनु गोजोननाय गैया, सान्थि गैया। बुंनो थाङोब्ला जुजाइनि अर बादि मोनसे दोहो दोहो खामगासिनो दङ। जों मिथिगौ, जायनि जुनै जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों, गोदोनायाव दुरुं सुनानै गोदोनायाव माला गानोबा दुरुं खाजानानै बेसे जों थगायनानै बोख्थिंजाबावनो बर' रायजो राजा बै सियाल फुद्रुफोर लिडारफोरजोंलाय। ओंखायनो सिरि मोनदों, इसोरा गावबा गाव गियान बुद्धि होदों, एसे सिन्था धारा खालामनानै नाय। बे खालि इलेकसन नङा, बियो मोनसे बुंनो थाङोब्ला मोनसे दावहा, वार, मा होनो फ्रिडमनि मोनसे जोङो मोनसे आरो गोदान रोखोमै दावहा नांफिननांगौनिसो जानानै फैबाय। जेरखम बड'लेण्डखौ गोदोना सिमब्रिनानै दिल्लीयाव फबना गारबोबाय, नङा होमबा? बिनि मानिया मा जादों? कम्प्रिहेन्सिभ फाइनाल एन्ड सलुसन होननायजों लोगोसे in keeping intact territorial integrity of Assam state होनदों। थारमाने आसाम रायजोनि हाखौ बेबादिनो दोनफिननानै जोंनो सान्थिनि नामाव बिटिआर होननाय जिनिसखौ हरबानो जाबाय, नङा होमबा? थारमाने जोंखौ ओरैबायदि सेन्टेन्सजों खादों, बाथ्राजों खादों जे जेन' बिसोरो अराय समनि आसामनि सिङाव हान्थु खरायनानै दास दासि जानानै थानाङो। अनेक गोजोननायखौ जासिहरबाय नोंथां पर्टेल बिथांमोनखौ। बाथ्राया जाहैबाय जोङो अनेक दिननिफ्राय मोनसे आलादा रायजो सृष्टि खालामनायनि जोंनि डिमान्डनि जों खामानि मावबाय थादोंमोन। जेखिया जोङो बे बिसायख'थिनि सम बोथोरखौ नायनानै, दानि सम बोथोरखौ नायनानै नायबाय जोङो जे जोङो बिटिसियानो थायाबा बा बिटिसि जे जोंनि रैखा कबस ट्राइबेलजों लोगोसे बिभिन्न जाति भाषानि मानसिफोर जायफोर दङ, बे बिटिसियानो थायाबा जोङो आलादा रायजोखौ सोरनि जुनै जों बिनो नागिरदों होननानै जोङो गोथौयै सिन्था खालामनानै जोङो जोंनि डिमान्डफोरखौ दोनथ'नायजों लोगोसे जोङो बिपिएफ हान्जाखौनो जे बिटिसिखौ दाग्रा, जेन' बिटिसिखौ बासायनो हायो आरो बेवहाय थानाय बिभिन्न जाति भाषा धर्मनि मानसिखौबो जेन' जोङो रैखा होनायजों लोगोसे जोङो मोनसे खुंथाइ खुंलांनो हायो। बाथ्राया जाहैबाय नोंथांमोना मिथिगौ जे दाखालि मोनसे क्लेम ओंखारदों जे बुंनो थाङोब्ला सियाल फुद्रुन बिथाङा होनदों जे रायजो मोनखानायाबो गोमायो रायजोफोर, त्रिपुरा गोमाबाय जाहैदों, झारखान्डआ गोमाबाय जाहैदों। थारमाने मा जानो नागिरगासिनो दङ? दिनैनि दिनाव त्रिपुरा गैया नामा? दङ। झारखान्डआ गैया नामा? दङ। थारमाने जोंनि जे बे बिटिसि मोनखानायखौ बिथांमोना फाननो नागिरनानै थांगासिनो दङ। बुंनो थाङोबा अलरेडि फानबायानो। आरो बिथांमोना धल फिथाइबाय थायो जे सान्थि फैबाय, सान्थि फैबाय, सान्थि फैबाय। माखि बिदा फंबाय रन्जन दैमारिखौ फाननानै, बिमानि मातृभाषा मातृ माने रावखौ फाननानै, गामि दानख'लाय दारनलायखौ फाननानै सोर मानसिया गोजोननायखौ लाबोयो बा गोजोनदों होननानै सोर बुंनो हायो? नोंथांमोना गावनि धन सम्पतिखौ फाननानै बिदा फंबायखौ जेलाव हाजराव थोनहरनानै सोरबा बुंनो हायो नामा आं गोजोनबाय दिनैहाय सान्थि जाबाय? थारमाने मा जानानै दं जोंनि परिस्थितियाव? दा बिटिसि एलेकायाव खुनु गोजोननाय गैया, सान्थि गैया। बुंनो थाङोब्ला जुजाइनि अर बादि मोनसे दोहो दोहो खामगासिनो दङ। बे सानसे समाव गिदिर अर जोंगोन। बुंनो थाङोब्ला बारहुंखा बारनायनि सिगां, मोनसे साइक्ल'न फैनायनि सिगां मोनसे निजोम बोथोर जायो। दा बे बोथोरासो जानानै दङ। बिटिसिनि खुनु बासिन्दा, खुनु आदार कास्ट, खुनु ट्राइबेल रावबो गोजोननाय गैया। बुंनो थाङोब्ला नोंथांमोना बिटिसिया जुदि थायाबा स्क्रेप जायोबा, आं दाखालिबो मोनसे खोथा होनदों जे सिक्स सिडुलावहाय मोननै मोननै स्टेटास मोना, बिएसियाबो काउन्सिल, बिटिसियाबो काउन्सिल, बिटिआरआबो काउन्सिल। दा जुदि बिटिआरआ जुदि संबिधानिक मर्यादा मोनोब्ला होमब्ला बिटिसिया अट'मेटिक स्क्रेप जानो थांगासिनो दङ। लोगोसे थांगासिनो दङ जोंनि बिमानि राव, बिदा फंबायखौथ' फानखाबाय। जे बिटिसिखौ बुंनो थाङोब्ला बिटिसिनि दफाफोरखौ रिभिजिट खालामनानै खमजर खालामनो हानानै जेन' गासै खुंथाइजों लोगोसे पावार फांसनफोरखौ आसामाव लानानै थांनो हायो। दा बिमानि रावा माबोरै गोमानो नागिरदों? 2003आव जेब्ला बिटिसि एकर्ड जायो, क्लज नाम्बार 9 गोसोआव ला, दाइनथि फारियाव 8 सिडुलाव जोंनि भाषाया हाबफादों। थारमाने आन्दलननि एकर्डजोंसो जोंनि दाइनथि फारियाव भाषा हाबफादों। जुदि बिटिसिया स्क्रेप जायोबा मा नोङो दाइनथि फारियाव हाबनाय 8 सिडुल भाषाखौ बोरै लाखिगोन नोंथांमोना? बेखौथ' लाखिनो हाया। दा दिनैनि दिनाव बिसोरो बेखौ एस'सियेट लेंगुवेज होननानै आसामनि बेजोंनो गिदिर धल फिथाइ बायनानै जे सान्थ'ना खालामनो नागिरगासिनो। जों मिथिगौ, जायनि जुनै जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों, गोदोनायाव दुरुं सुनानै गोदोनायाव माला गानोबा दुरुं खाजानानै बेसे जों थगायनानै बोख्थिंजाबावनो बर' रायजो राजा बै सियाल फुद्रुफोर लिडारफोरजोंलाय। ओंखायनो सिरि मोनदों, इसोरा गावबा गाव गियान बुद्धि होदों, एसे सिन्था धारा खालामनानै नाय। बे खालि इलेकसन नङा, बियो मोनसे बुंनो थाङोब्ला मोनसे दावहा, वार, मा होनो फ्रिडमनि मोनसे जोङो मोनसे आरो गोदान रोखोमै दावहा नांफिननांगौनिसो जानानै फैबाय। जेरखम भारतआ 1947आव साधिन मोनदों, बिटिसिखौ बासायनो जुनै गणतान्त्रिक भाবে गान्धीजिनि नीतिजों जोङो बेखौ जेरैखियालाबो फैगौ बिसायख'थियाव देरहाहोनानै जोङो बिटिसिखौ बासायनांगोन। लोगोसे बिसोरो मा खालामदों जे बिएलटिनि जे 2003आव जेसेबांनाखि BLTनि वर्कारफोर दङ, जेनेरेल एमनेस्टि होननायजोंहाय बिथांमोनखौ दिनैहाय उदां अख्राङाव लाबोनायजों लोगोसे BTCखौ बिसोरो 20 बोसोर सालायबाय, 15 बोसोर सालायबोबाय। थारमाने गासैखौबो भलाय फुस्लाय खालामजोबनानै जोंखौ आसाम रायजोआव दास दासि जेन' खानानै गोदोनाव खानानै जेन' जोंखौ खुंथाय खुंफिननो हायो। BTC एकर्डआव दंमोन, नोंथांमोना मिथिगौ ना मिथिया? 10% सालाना आसामनि जे बाजेट जायो एसेमब्लियाव, हमना लादो 2 लाख क'रर, बिनि 10%खौ BTCआव होनांगौ होननाय लिरनाय दङ 2003आव। होमब्ला बेसेबां जायो? 20,000 क'रर जायो बोसोराव। बे 20,000 क'ररजों जोङो BTC मोनब्रै मोनबा डिस्ट्रिक्टखौ सालायनो हायोमोन, नङा होमबा? दानि BTR एकर्डआव फाइनान्सियेल मा हरगोन बाजेट लिरनाय दङ नामा? गैया। होमब्ला जोङो दास दासिफोरबादि आसाम सरकारनाव हेमन्तनाव जे सार जोंनो देग्लाय बोसोराव 100 हर 200 क'रर हर नों बिबा बायनांगौनि लामा खालामदों ना खालामाखै दानि समाव? जायनि जुनै जोङो होनदों BTCखौ जेरै खेलाबो बासायनांगोन। आरो आं मोनसे खोथा होनदों, दाखालि बड'लेण्डखौ गोदोना सिमब्रिनानै दिल्लीयाव फबना गारबोबाय, नङा होमबा? बिनि मानिया मा जादों? कम्प्रिहेन्सिभ फाइनाल एन्ड सलुसन होननायजों लोगोसे in keeping intact territorial integrity of Assam state होनदों। थारमाने आसाम रायजोनि हाखौ बेबादिनो दोनफिननानै जोंनो सान्थिनि नामाव BTR होननाय जिनिसखौ हरबानो जाबाय, नङा होमबा? थारमाने जोंखौ ओरैबायदि सेन्टेन्सजों खादों, बाथ्राजों खादों जे जेन' बिसोरो अराय समनि आसामनि सिङाव हान्थु खरायनानै दास दासि जानानै थानाङो। BACनि एकर्डआव कम्प्रिहेन्सिभ फाइनाल एकर्ड लिरनाय गैया, BTCनि एकर्डआवबो गैया। बे सोदोबखौ मानो लिरदों? आलफानि एकर्डआवबो लिरदों, आलफानि एकर्डआव लिरदों keeping intact the territorial integrity of Assam. थारमाने आसामनि हाखौ मालाबाबो बुखावनो मोनला। दिल्लीयाबो भारत सरकाराबो अंगिकार होदों, नङा होमबा? जेन' जोङो मालाबाबो आलादा रायजोखौ मोना। ओंखायनो होनदों जोङो। दा नोंथांमोना मिथिनो मिथिया बर'लेण्ड आरो बड'लेण्ड सोदोबा सोर जन्म होआ? उपेन्द्रनाथ ब्रह्म। बर'लेण्ड BOR लेण्डना सोर होआ? रन्जन दैमारि। दा बर'लेण्ड बड'लेण्डखौ जोंनो नांला होननानै कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सलुसन 2020नि 27 थारिख खालि लिरबाय। दा बावहाय जुदि बड'लेण्डआ उपेन्द्रनाथ आदा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कनसेप्टब्ला, जन्म होनाया बेब्ला प्रमद बर'आ मानिथो प्रेसिडेन्टमोन? एबसुनि प्रेसिडेन्टआनो थांनानै लिरबाय जोंनो दिनैनिफ्राय बड'लेण्ड नांला। बेवहाय रन्जन दैमारिखौबो साइन होफाबाय। होयोब्ला मा जाखो? मोनसे डकुमेन्टेसन क्रियेसन जाबाय जे दिनैनिफ्राय बर' आरो बड'लेण्ड होननाय सोदोबखौ बर'फ्रा नांला होननानै गावसोरनो कनसेन्ट लेटार होलांबाय। दा जों जाथि बंस'आ सासे मानसि थैयोबा खर' दाख्राय दाख्राय हाखराव गाबा होमबा? ओइ बड'लेण्ड मै थांखो, बेथ' फबनानै थैबाय। दा जों DGP मानो दुवार ओनसोल बिनांदों? DGP दुवार ओनसोला जायनि जुनै बिनांदों जे बर'लेण्ड बड'लेण्डखौ जों हिमन्त बिश्व शर्माया फुल एन्ड फाइनाल कम्प्रिहेन्सिभ होनदों। DGP दुवार्सखौथ' होननो हायाखै बियो। जायनि जुनै जोङो DGPया दुवार्स होननाय हालामखौ जों बिनांदों, जेनाखि 18 दुवार्सजों लानानै नोङो सदिया टु फ्रन्टियार ट्रेकसिम तिस्तानिफ्राय लानानै जों जेना बिसोरथ' हान्थु खरायनानै निर्लज्ज भाবে बिमानि रावखौ। दाथ' आंहा मोनसे दुखुसो फैयो, जायफोर दा जोंनि आसाम माने सावथालि भाइफोर बर'फोर बिमानि रावखौ फरायगासिनो दंमोन, दानि LP स्कुलाव हाबगासिनो दं जायफोर बर'नि राव लानानै, बिसोरनि भबिसतआ मा जागोन? जायफोर दा प्रफेसार खालामनानै दं, मास्टारि खालामनानै दं बर' भाषाखौ लानानै, बिसोरनि भबिसतआ मा जागोन? जों आसाम बेंगल जेरावबो बर' मिडियाम खुलिनो हायोमोन, मानोना नेसनेल लेभेलनि लेंगुवेज। दा बे जिनिसा जोंना डिग्रेड जानानै एस'सियेट लेंगुवेज जानो थांगासिनो दङ। माखि नोंथांमोना बे खाम्फा अन्थाइ खाम्फा गायसननाय हा माबा माबि मा होनो IY माबा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाजोंनो आन्दायबाय थानोसै नामा जोंनि मानसिया? 2-3 मासनि परे जुदि बे हालामाव जुदि जों जेनोबा फैगौ बिसायख'थियाव, अब्ला बे BTCया 3-4 मासनि उनावनो स्क्रेप जानो थांगासिनो दं। लोगोसे थांफाबाय नोंनि बिमानि राव, दैबानाव गोजावलांबाय, रन्जन दैमारिमोनखौबो फानजोब्बाय, बेनि उनाव बड'लेण्डखौबो फाननानै फैजोब्बाय। दा बै फायखारिफ्रा हयथ' मिलियन मिलियन 100 मिलियन 200 मिलियन मोनदों, जायनि जुनै होनफ्लांदों शान्ति आइसे शान्ति आइसे। নিজৰ दादा ডাঙৰ ককায়ক বেছি মাটি বাৰী বিক্ৰী নিজৰ মাতৃভূমি দুধু দুধকা কাৰ্জ বুলি কয়, তাক বেচি পেলাই কোনোবা মানুহ শান্তি থাকিব পাৰে নেকি? সেইকাৰণে এই দলটো মিছলীয়া। অহা फैगौ बिसायख'थिनि सिगां नेक्स्ट बिसायख'थिनि सिगां BTC इलेक्सननि सिगां जेन' UPPL बे हालामनिफ्राय जेन' गोमाजोबो आरो 3-4 बे बर' जाथिखौ फानग्रा 3-4 मोख्रा जाथिफोर दङ, सियाल फुद्रुमफोर दङ, बे नामखौ उनावहाय परबर्ति समाव जों क्लियार खालामगोन। बिसोरो जेन' लाजिनानै BTCखौनो जेन' नागारना खारग्रोखायो, बे रोखोम जों मावगासिनो दङ। आरो बेसे सम नोंसोर बिमानि जाम्बा जाम्बिनि मानसिफोरखौ थगायबावनो? এইबार हले हगारनायाव गैया, खारनोबा खारखा, थब्ला बोनजोबखादो रेडि। धन्यबाद। नोंथांनि जे दुवार ओनसोल बिनाया बेसेबांसो आवगायदों होनना सानो? दुवार ओनसोल खनसेबा दङ दाबो, जोङो जोंनि डिमान्डफोरखौ दा दोनथ'नाय जादों। मानोना बे टाइमा परिबेसा जों आलादा रायजो लाबोनायनि दा आन्दलन खालामनायनि टाइम गैया। दा जों होनो 100% दुवार ओनसोलखौबो मोनो। हेमन्तआ होनदों अखमर माटी आरो एक एंसिउ निदुं। आमिथ' अखमर माटी बिसरायनाय, दुवार सालामाथ' भुटाननिसोमोन। भुटाननिफ्राय जोङो दावहा खालामनानै मोननाय 1865 सनाव जोंथ' बियाखै आसामनि हाखौ। दुवार सालामा तिस्तासिम, बेथ' बेंगलनि नङा, खामथापुरनिबो नङा बे हाया। दुवार सालामा 1949 9 आगस्टआव भारत सरकारा मार्जार खालामदों। खामथापुर बिग्राफोरा 28 मा होनो आगस्टनि 1949आव मार्जार खालामदों। बिसिना आलदा, हावरिया मेसिनि बंस'। जोंना जाहैबाय सिखोना जोहोलाव थिंफाख्रिमोननि हालाम बियो। बेवहाय नौ नोगोर दंमोन बिसमुरिनि साहा। बे एलेखाखौ जोंनि बिदा फंबायफोरा सालायोमोन। जोंथ' आसामनि हाखौ बियाखै। आसामनि हाब्ला बेखौ मार्जार खालामनांगौनि सोनांगौ दरखार गैया। आसामाथ' ओरैनो हाबदों नङा होमबा भारतजों। जोंना हालामा आलदा, जोंथ' आसामनि हाखौ बियाखै। ओंखायनो हेमन्तखौ जों चेलेन्ज खालामो, আপনার মাটি এক ইঞ্চি বিচৰা নাই, আমার যোনটো মাটি সেই মাটি আমি লৈয়ে এৰিম। ধন্যবাদ। Thank you.